Hello friends, आं दिनै नोंथांमोननो दैजिं फेस्टिभेलनि मोनफाय दिन्थिनो होननानै सानबाय। फैदो जों बिदिब्ला जागायनायनिफ्राय जोबजासिम फारि फारि नायलांनोसै। दायो आं हाग्रामा ब्रिजनि सिंथिंजाय दैजिं फेस्टिभेलनि मेन हलसिम थाबायलांगासिनो दङ। आंजों लोगोसे गोबां सुबुंफोर आंनि उन उन थाबायबोगासिनो। नायलांदो दैजिं फेस्टिभेलनि मेन हलनि सिङाव मा मा दं आं बेखौ दिन्थिनो होननानै सानबाय। जाय बिथांमोना हाग्रामा ब्रिजखौ नुवाखै नै बेनो जाबाय हाग्रामा ब्रिज। नायदो जोबोद गोलाव, आगसिथिंबो नायहरस'हायै हरै बेसेसिम, थिक आरो आगदाथिंजायबो बाङाय एसे गोलावैनो दंसावो। आच्छा, नैबे जाबाय दैजिं फेस्टिभेलनि मेन गेट। बेयाव हाबनो थाखायबो टिकेट दाननांगौ, 20 रां टिकेटनि बेसेना। नायनो जोबोद समायना बानायदों मेन गेटखौ। गोबां सुबुङानो सेलफि लादों, फट' दैखांजादों। दायो गोबां मानसि गैथ'वामोन, मानो होनब्ला बेखिनि समा थिक बेलासिनि 4:30 जाबायमोन। बे समाव गोबांद्राय सुबुङा मोनफैथ'वाखैमोन जानो हागौ, बेनिखायनो बे जाबाय आथिखालनि स्वच्छ भारत अभियान मुगानि नखर जिउ खुंनायनि नुथाय। मोनसे नुथाय दिन्थिनाय, नायनानै ला माबायदि साब सिखोन। बे एग्रिकालचारनि मोनसे नुथाय। बिथिंजाय गोबां हटेलफोर दङ जानाय लोंनायनि, ना बेदर मा जानो नाथुर फ्राय एवनाय भाई मानै जोंना गासैखौबो 100 मोनजायो। रुपिस। नायलांबाय थादो फारि फारि। लोगोसे जाय बिथांमोना आंनि रेगें रेगा इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, बिथांमोना साबस्क्राइब खालामदो, साबस्क्राइब खालामनानै लादो, जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअ आपल'ड खालामनाया नोंथांनिसिम नटिफिकेसन थाङो, थाबै नुयो। नै नाय जानाय लोंनायनि नुथाय माबोरै, बेखौ बुङो चिकेन ललिपप, बे जाबाय ललिपप, चिकेन लेग पिस, चिकेन ललिपप, मम'स। मम'। बेबायदिनो आरो नैबे जाबाय दाउ हांनाय, अमा बेदर हांनाय, बिथिंजायबो अमा बेदर हांनाय। प्राय हटेलानो गोजा, 1000निबो बारा हटेल, 1000 खाननिबो बारा हटेलफोर दङमोन। आं सानस्लाबनाय जायासै बेसेबांसो दंमोन बेखौ। आरो हटेलफोराव बेसेनफ्रा गोबां बाराद्रायमोन, बेनि थाखायनो जों हटेलाव मोनसेबो मुवा बेसाद बायनानै जानाय जायाखिसै। जों न'निफ्रायनो लांखानाय जादोंमोन जोंनि जानायनि थाखाय। बेनि उनाव आं देखायनो लादों नोंथांमोननिसिम गाननाय जोमनायनि गला, जि जोमनि दखान। मा रोखोमनि जि जोम बायनो
गोबां बर'निबो दखान दंमोन। बर'नि जि गाननाय जोमनाय दख'ना आर'नाइ गामसा फालिनि, नाथाय आं बेखौ लास्लाबनो हानाय जायाखिसै। बेनि थाखाय सरि, निमाहा बिनाय जाबाय। बेफोरबो दखाननि गेलेग्रा फुथुला, बेलुन। थिग आरोबाव बिदिनो नार्सारि एग्रिकालचार, बिफां लाइफांखौ कलम होनानै बोरैहाय 12 मास लाखिनो हायो, गायनो हायो, बेनि मोनसे नुथाय। बेनि उनाव फैदों नै बे जाहैबाय बेलुन पेरासुट, बेयो जायखौ गेस सावनानै बिरहोनाय जादों। LPG गेस, जों ओंखाम ओंख्रि संनायाव बाहायग्रा गेस, बे LPG लिकुइड पेट्रलियाम गेस, बेखौनो सावनानै बे पेरासुटखौ बिरहोनाय जायो। बांद्राय गोजौ बिरा, गावसोरनि मोनसे थिग जखानि लिमिट लाखिनो थाखाय बेखौ दिरुं खानानै बोगथानानै लाखिखानाय जायो। बिदिनो फैबाय, नैबे जाबाय रेस्ट हाउस। दैजिं फेस्टिभेल नायनो थांनाय सुबुंफोरा बेरायनानै जुदि मेङोब्ला बे जिरायसालि, आलांगा जिरायसालि, जायखौ रेस्ट हाउस बुङो जों, बेयाव जिरायनो हायो। बयबो फ्रियावनो जिरायनो मोनो बेवहाय।